Hi guys, welcome to my YouTube channel Aska Vlog. नै फ्रेन्ड्सफोर जों बेसेबा गोबावजों दिनै बगेबिल ब्रिजखौ नायनो थांनायदो। बगेबिल ब्रिजआ बेसेबां गोलाव, सिङाव बोरै ट्रेन दालां आरो सायाव बोरै गारि खारो, जोंनि दैया माबोरै, बेफोरखौ गासैखौबो फोरमायलांनो नाजागोन। फ्रेन्ड्सफोर जोंजों नायनायजों लोगोसे नोंसोरनोबो खोन्थालांनो नाजाफागोन। फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। हम लोग बोगबिल ब्रिज में जाने वाला रास्ता यही है। हम लोग जा रहा है। वीडियो को अच्छे से देखते रहो गाइस लोग। गाइसफोर बगेबिल दलङाव थाङोबा सोरबाफोर गारिजों थाङोबा थाव जोबलांबाथाय नै डिपुआव हाबलांनानै आजादि सोलांनो हायो, लासैनो थांफिननो हायो गाइसफोर। हेलो लोगोफोर, नै दा जोंहा बगेबिल मोनफैबाय। बगेबिल मोनफैनानै नै दा जों थाबायगासिनो दं बगेबिलाव बेरायना नायदो। बिराद मोजां, सिंखै बिराद दैमा दोङो, सिंखै बिराद गुवार आरोना दैमाया। दैया बिराद गुबुंले फैदो, दैया गुबुंलेयानो थाखोमा, बिराद साफा आरोना जायगाफोरा बिराद मोजां। दलङा नै सिङाव ट्रेन थांनाय दोङो, ट्रेन लामा दोङो सिङाव। ओमफ्राय नै बहुत गिदिर सालायगासिनो दोङो, बिराद मोजां। नै दलङा जोंनिया ब्रिजआ बिराद मोजां आरोना। सोरबा फैफेराखैबा फैनानै नायफैनो हागोन, बेरायफैनो हागोन। सिंथिं खिन्थु हाबलांनो मोननाय नङा आरोना, सिङाव बिराद दैमा दोङो, बदायथिं दोङो, बिराद मोजां। गाइसफोर बड होनाया ओइ लैथिं दोङो, ओइथिंजाय ओइ खनाखै दोङो। मोजां नुहुरा, मोजां नायबासो नुहुरो। नै ओइथिंबो दोङो बट गार्ड, बिराद मोजां गिदिर न' बायदि दोङो आरो बटफोराबो बिराद मोजां। सोरबाफोर बटआव गाखोनो लुगैबा बटआव गाखोनोबो हागोन फैनानै। जोङो दा थाबाय थानाय सिंखै ट्रेन खारो नालाय, दा डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया खारनाय ट्रेना सिङाव मोनफैबाय, खारगासिनो दोङो। बिराद मावदो आरो दलङा, बिराद गुम खारदो। डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया थांनाय ट्रेन बियो बिराद मोजां खारदो खोमा। ट्रेना बिराद मोजाङानो, बांग्रिं मावनाय बायदि गुम मावलांगासिनो दोङो सिंखै। दलं सलं मावग्लिंजोबदो। डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया थांनाय ट्रेना बिराद गोलाव आरोना, बिराद मोजां, माने बिराद गोलाव, बिराद मोजां। सिंखै खारगासिनो दोङो, जों खोनासंगासिनो दं ट्रेन खारनायखौ। होसोलोयै गोलाव खारलांगासिनो दोङो बियो। जोब्बाय दासो दयनिफ्राय खारनानै नै दासो मोनफैबाय। नायलांबाय था, जों दा बारलांसै बगेबिल ब्रिजखौ। बेनो गाइसफोर, बगेबिल ब्रिजआ बिनि गोलावा जादों 4.94 किल'मिटार गोलाव। बेखौ गिबियाव अटल बिहारि बाजपेयीआनो आखाइ होजेनदों। बेयो ब्रह्मपुत्र दैमानि सायाव दङ दालाङा, बेखौनो बुङो बगेबिल। अटल बिहारि बाजपेयीआ गिबि आखाइ होजेनदों 5,920 बेसेबा कौटि ना क्र'र होदोंमोन, बेखौ बावगारबाय आङो। फ्रेन्ड्सफोर, दा बगेबिल दलंनि सायावनो थायो गार्डफोर थायो, पुलिस, आरो बिसोरनि बे दलंनि उनावबो पुलिसफोर थायो, आरो उनावबो थायो पुलिसा। Are you all my personal dreams?
गाइस नै जों बग'बिल दलंखौ बारबाय बारनानै नैयाव पुलिसफोर थायो जे पुलिसफोर थायो पुलिसफोर फ्रेन्ड्सफोर बिराद गोलाव बग'बिल दलङा सोरबाफोर नायनो फैफेराखैबा फैनानै नायफैनो हागोन बिराद मोजां सिंजों ट्रेन खारो साजों आरो गारि खारो बेनो तिनिसुकिया आरो डिब्रुगड़ थांनाय दलं बेयो गारिया साखै खारबाय ट्रेना सिंजों खारबाय बिराद मोजां गाइसफोर सोरबाफोर फैफेराखैबा फैनानै नायफैनो हागोन बेसेबा गोलाव दङ हाय गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो लोगोफोरनो जाहाथे सप्ता मोनसेनि गेजेरावनो मोजां भिडिअ'खौ नुहैबाय थागोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय